रेली एबा मेल मिटिं खुंनायाव बे खेबनिफ्राय सरकारनो होनांसिगोन खाजना लामा सामायाव रेली एबा जायखिजाया हाबाफारि मेल मिटिं खुंनायाव बे खेबनिफ्राय पारमिसन लानायजों लोगोसे होनांसिगोन खाजना रेली एबा मेल मिटिं खुंनायाव बे खेबनिफ्राय सरकारनो होनांसिगोन खाजना लामा सामायाव रेली एबा जायखिजाया हाबाफारि मेल मिटिं खुंनायाव बे खेबनिफ्राय पारमिसन लानायजों लोगोसे होनांसिगोन खाजना नाथाय माबादि हाबाफारिफ्राव बेसेबां खाजना होनांगोन नोंथांमोना नायलां हारिमुआरि दिन्थिफुंनाय बैसागु आरो बायदि बायदि रंजानायाव हाबाफारिफोरनि थाखाय होनांगोन 300 रां खाजना राजखान्थियारि हाबाफारि एबा राजखान्थि दोलोनि गुबुन गुबुन हाबाफारिनि थाखाय होनांगोन 2000 रां खाजना नंगौ बे समाव गुबुन गुबुन हाबाफारिनि थाखाय होनांगोन 2000 रां खाजना मोनफ्रोमबो गेलेमु आयदानि हाबाफारि खुंफुंनांगौनि थाखाय होनांगोन 2000 रांनि खाजना मोनफ्रोमबो गेलेमु आयदानि हाबाफारि खुंफुंनांगौनि थाखाय होनांगोन 2000 रांनि खाजना लामा सामायाव दिन्थिफुंनाय माखासे सांग्रांथियारि हाबाफारिफोरनि थाखाय 500 रांनि खाजना फिन फोरमायबावोदि 2000 रांनि खाजना होनांगोन लामा सामायाव दिन्थिफुंनाय माखासे सांग्रांथियारि हाबाफारिफोरनि थाखाय 500 रांनि खाजना एक्सपोज आरो बायदि बायदि ट्रेड फेयार फुड फेयार्स खुंफुंनांगौनि थाखाय 5000 रांनि खाजना पेट्रल पाम्प आरो गेस एजेन्सि फार्मिंनि थाखाय लागोन गासै 10000 रांनि खाजना नंगौ बे समाव खनसे बुंफिनबावोदि एक्सपोज आरो बायदि बायदि ट्रेड फेयार्स फुड फेयार्स खुंफुंनांगौनि थाखाय 5000 रांनि खाजना गुवाहाटी नोगोरमायाव गोदान कमार्शियेल कनस्ट्राक्शन खालामोबा होनांगोन 50000 रां हारिमुआरि दिन्थिफुंनाय बैसागु आरो बायदि बायदि रंजानाय हाबाफारिफोरनि थाखाय होनांगोन 300 रां खाजना राजखान्थियारि हाबाफारि एबा राजखान्थि दोलोनि गुबुन गुबुन हाबाफारिनि थाखाय होनांगोन 2000 रां खाजना नाथाय गुवाहाटी नोगोरमानि अनगायै गुबुन ओनसोलफ्राव लागोन 25000 रांनि खाजना पेट्रल पाम्प आरो गेस एजेन्सि फार्मिंनि थाखाय लागोन गासै 10000 रांनि खाजना रेली एबा मेल मिटिं खुंनायाव बे खेबनिफ्राय सरकारनो होनांसिगोन खाजना लामा सामायाव रेली एबा राजखान्थियारि हाबाफारि मेल मिटिं खुंनायाव बे खेबनिफ्राय पारमिसन लानायजों लोगोसे होनांसिगोन खाजना नंगौ बे समाव बडलेण्ड बुब्लिनिफ्राय मोनसे खौरां रेली एबा मेल मिटिं खुंनायाव बे खेबनिफ्राय सरकारनो होनांसिगोन खाजना सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव